दुम्फाव जौ फेबानो एसेबां गाबो नामाब्रा बे हिनजाव जाथिया जौ लोंबाथाय मानो एसेबां गाबनो ओंखारोब्रा बिनिखायनो हिनजावफोरखौ लाफानो बायोलै आङो Ay Tobiram आंसो मिथिगौ दा आंनि खाफाला बेसेबां गाज्रि सामफ्रामबो दुखु खस्थ'ल' सोरबा मेगन गोसा सुबुंफोरासो इसोरनो खुस होबाय खोमा दुम्फावनि खाफालखौ गाज्रि खालाम होननानै बेनिखायनो आंनि जिउआव दुखुल' नंमारगौबो खोमालाय दुम्फाव आंनि जिउआवबो माथो दुखुल'ब्रा सोरबा मेगन गोसा मानसिफोरासो आंनि मुङाव साखि जलायनानै बोर बिबाय खोमालै सन्थलानि खाफाला जेब्लाबो जिला जाथों होननानै नङाबा माथोहाय माबा मोनसे मावनो सानबाबो जाया साला सिख्ला मानसि साननानै मानसिफोरा दुखु गैया सानो दुखु थाबाबो हौवानि दुखुसो होनजायो खालि हिनजावफोरखौ हौवानि दुखुल' खालामनो सानो फेसबुकफोराव दुखुनि स्टेटास होनानै होबाबो वाट्सएपआव दुखुनि स्टेटास होबाबो हौवानि थाखायसो सानो मानसिफोरा बिदिनो फैसा थाखानि साख्रि मोनिनि खस्थ' मावाबो फिथाइ मोनिनिसो दुखु जायो दुम्फावा बेखौनो मानसिफ्रा हौवानि थाखायसो दुखु जानो सानो पाक्का आंनि जिउखौ सोरबा मोजाङैनो साव होबाय खोमा इसोरनाव गय फाथै जरा होलायलायनानै बिबार बावलायनानै दुम्फावनि खाफालखौ गाज्रि खालाम होननानै बुंथारबाय बियो सोरबा सोर जाखो बेलाय बे सुबुङालाय आं हले इसोरनाव बेफोरबायदि बोर बियाखैलै आं भगबाननि खाथियाव थांनानै आमुखिनि जिउखौ इदि खालाम होनोयालै सिरि था नोंखौ बुङाखै आं आंनि गोसोनि दुखु दाहाखौसो फोरमायदों दा दुम्फाव आंबो गाबनो ओंखारबायलै आंनाबो माबा फैसानि प्रब्लेम जाखांनायनि उनाव बेमार प्रब्लेम जाखांनायनि उनाव माबा मिबि प्रब्लेमानो जोबलालै दुम्फाव बाथामिसफोर नोंसोरनावल' दुखु गैयाथ' आंनावबो बेसेबां बुरजा दुखु दङ बैसागु बोथोरनि मालाय बयहाबो मालाय फट'शुट खालामदों रिल्स बानायदों DSLR फट'जों मालाय शर्ट भिडिअ बानायदों रिल्स बानायनानै हेगारदों ओमफ्राय आंहा बेफोरखौनो बानायनो मोनाखै मिथिबाय खालि गावसोरनावल' दुखु दङ सानदों आरो बिसोर मा बैसागु मा मागो मा फुजा मा दुर्गा फुजा मा क्रिसमास मा रमजान मा रजा जेब्लाबो अशान्ति आंनि जिउआ जेरावबो गोजोन गैया अमा फिसिबाय अमायाबो थैजोब्बाय दाउ फिसिबाय दाउआबो थैजोब्बाय आयौ बाला इसिबां दुखु जाथारबाय आरो दिनैसो दुम्फाव दे गाब दुम्फाव दे गाबबासो गोसोखौ रेजें मोनोनो सोर खोन्थानाय नोंनो नोम्फाया खोन्थादों नामा आंनाथ' नोम्फाया मिथिबायना नोमायाथ' बिदि खोन्थायाखैमोन आरो नोंसा नोम्फायासो सिमाङाव फैनानै खोन्थादोंमोन खोमा आंनो औथ' आरो दाखालि नोंसा नोम्फायासो फैनानै आंनो सिमाङाव खोन्थाफैदों मिथिबाय बाथामिस आयौ माबायदि जिउ मोननांगौ मोनखो आंलाय माबायदि खाफालखौ मोननांगौ मोनखो आंलाय आंनि खाफाला सोरनिबासो मोनखोमाय बोरैबा इसोरा सोलाय सोल' खालामनानैसो आंनो बे खाफालखौ हरखोना माखो आंनि जिउ माने जेबो जाफुङा आंनि बैसोनि मानसिफोरानो मालाय साक्सेस जाजोब्बाय आंहा बहा थाखो जाबायलै दुम्फाव गानांला मानसिफोर खोनागोन भाइरेल जाजानो गोसो जादों नामाब्रा नोंसोर सानैया जादों आजिखालि भाइरेल जाग्राफोरासो फेमास जायो माथो आंहा भाइरेल जायाखै नालाय फेमास जायाखै आरो जादों आंनि गाबनायानो भाइरेल दाउसोदेलाय फट' साफाय आं साफायनि दे गाबदो आं भिडिअखौ रेकर्ड खालामबाय साला आंखौ दालाफालै आं साइडआवसो दं दे दुम्फाव गाबदो आयौ आंनि खाफाल मारै बिदि जाखो मारै बेफोरबायदि एथ'बां गाज्रि जाखो सोरनि खाफाला आंनाव फैखो आंनि मोजां खाफाला सोरनाव थांखो आं मानो इसेबां दुखिया आं मानो दासिमबो साक्सेस जाया इसेबां खस्थ' खालामनानै आयै मानसियालाय जौसो फेखोना माखोसै लासिंसिंलाय सिख्ला मानसियानो औलै मादै बैसागुनि मुङाव एसे दांना होदों लाजियाबो बेफोरबायदि सेंग्राफोरजों ज' जौ लोंनानै दा गाबनो लाजियाखै नों दुम्फाव माखौबा लाजिगो दाला दुखुसो जादों दुखु जानाया लाजियो आरो
जायो जल्दि न' सिङाव थौ लासिंसिं गाबबाय थानाङा बेवहाय लामायाव ओरैनोबा दानि जुगनि मानसिफोरा नुयो बेलेग सानो बेलेग आरो नों बेफोरबायदि गाबबाय थायोब्ला जौ लोंनानै आमुखानि फिसाजो गाबदों होननानै बदनाम मोननो जल्दि न' सिङाव थौ आयै दुखु जानि आं एसे लासिंसिं थेला गारिजों दोनजाफैलायनाय सोर खोन्थानाय जौ लोङोबानो इसिबां लोङो होननानै बांद्राय जौ लोङाखैलै मादै बे दुमफावआ मादै जौ बथलनि खफाखौ फुलिबानो फेखायो माने नङा माथो दुमफावआ बथलसे गोजोन लोंदों ए बिदिसो होमबा आं बुरै मानसियानो बथलसे जौ लोंफेराखै बेहासो लोंबाय जल्दि न' सिङाव थौ दुमफाव आयै बे बुहुमा जोबोद थगायसुला जोबोद खैफोद गोनां जोबोद गाज्रि औ मिथिखायो आं आइ थौ न' सिङाव बिदि लासिंसिं जौ फेनानै गाबबाय थाबा मानसिफ्रा मा सानगोन थौ आइ न' सिङाव थौदो आयै नोंल'सै आंनि लोगोआनो रावबो लोगोबो गैला हाबा जाजोब्बाय जानाय नङालै मादै न' सिङाव लानो थांदोंलै बेखौ थौदो आइ दुमफाव थौदो न' सिङाव आरो नोंहालाय बेवहायनो रोदा सुथाबसिगोन नामा मिन्थिया आं रोदा सुयो ना मा सुयो सुबाय थागोनलां दिनै आयौ बाला दिनै न'आव मोनहैगोन ना मोनहैलाथाय आं रना आं दोनैगोन मानि टेनसन लादों नोंलाय थमेस अखा सारन्थाइ गावनायाव थेमालि मोनदों आइ नोंहा अखा सारन्थाइ फैबालाय आंनि बिखा सिङावनो हाबनानै थादोब्रा नोङो दरखार नांदों नोंनि बिखा सिङाव हाबनो माथो जाखोब्रा बिखा सिङाव हाबनो खोन्थानायालाय थमेस आइ नोंसोर सानैया मा हौवा हिनजाव बायदि नांलायलायोब्रा बाल आं बेनि हिनजाव जाया माथो ओइ आंखौ चेलेन्ज खालामनो हालै दावसे देलाय बैसागुनि मुङाव लानानै खारजांनांजों बैसागुआव दोनखारलायबाबो रायजो राजाफ्रा जेबो सानखाया बैसागु बोथोराव लालायखायो होननानैसो मिथिखायो र' आं दोनलांगोन नोंसोर सानैखौबो सिन्था खालामनाङा खुगाजोंल' बुंनाङा मिथिबाय मावनाबो दिन्थि माबा न'सिम दोनलां सारन्थाइ फैबा बेसेबां खस्थ' जागोन आंहा दा ओरैनोबा आंहा बारहुंखाखौ गियो जागोन दोनलांगोन हांग्रिमोनदि एमाव राजा न'आव फैबायना औ फैबाय खोमा माथो खोनादों आं गाबज्रिलाय ओइ एमाव राजा खोनादोंना खोनायाखैब्रा बेलाय ओइ एमाव राजा आइलाय एसेबां गाबज्रियो नामाब्रा आफा नोंजों गाज्रि जानानै आंना नामानो जोबसिगोनलै जोबबाबो जेबो नङा गोदान नाम दोनगोन आं नोंनि थाखाय मा नामब्रा आफा सैतान दोनगोन आं नोंनि नामखौ सैतान बारा मोजां खोनायासैलै नामखौ मोजां नाम मोननो लुगैदोंबा नामखौ खामाय बेटा बिदि आलथु फालथु खालामबा जायाथ' दे आफा सिदा खोथायाव फैलाय मा जादों आं माबाफोर गोरोन्थि मावलायबाय नामाब्रा आफा नों गोरोन्थि मावाखैब्रा बेटा नों पापसो मावदों पाप आइला मा पाप मावखोब्रा आंलाय नै बिफा फिसाला सानैबो मा जालायखो आरो दाउखा आबायालाय बहा थांदों माथो मानसिखौनो नुवाखै बुंलाय आफा आं मा पाप खामानि मावखो दाउखा बेटाखौ मानो लाफायासै नों बैसागु मोसानायाव हा मानि थाखाय आं लाफाबाबो लोगोफ्रा गाज्रि मोनगोन ना मालाय गिदिर देरनायखौल' लादों उन्दैफोरखौ फैसा खुस्रा होननानै लायाखै रावबो मा उन्दैफोरा फैसा खुस्रासो होमबा सोर फोरोंनाय नोंसोरखौ उन्दै गथ'फोरखौ फैसा खुस्रा होनांगौ होननानै नोंनो फोरोंदों आफा आंलाय माला फैसा खुस्रा होनखो नोंसोरखौलाय आफा नों खेबसे जौ लोंना फैनानै जोंखौ फैसा खुस्रा होनदोंथ' माला होनखोब्रा आंलाय फैसा खुस्रा होनदो आफा नों जोंखौ फैसा खुस्रा होनथारदों आच्छा दे आं होनबा नोंसोर होनफागोन नामा मानसिफ्रा बुङा बिमा बिफानि खोथाखौ जेब्लाबो मानिनांगौनो बिनिखायनो आंबो मानिदों जाबाय अब्लाबो फंबायखौ लोगोआव लाफानांगौब्रा दाउखा राजामोनना पार्टि दंखायो जोंनि पार्टियावलाय मानो लाफानांगौ जाखोब्रा आफा जों सेंग्रा सिख्लाफोरनि हान्जायाव दाउखा राजाखौ समायना नुवाना समायना नुबाय नहीं हुआ तो क्या हुआ दिल वाला तो है ना अरे तू खूबसूरत हुआ तो क्या हुआ दिल तो काला है ना आइ दाउखा राजा आंनि गोसोखौ गोसोम होनना बुंनाङालै आंनि गोसोआ मानसिया जेरै गुफुर गोसोआबो ओरैनो गुफुर गोसो लानानै मा जानो आदा एसेयावनो दागो नाङो ना आफा लागाव फिसाला सानैनि गेजेराव फासिबायना आं दा सोर सासेजों लोगो जानांगौ जाखोब्रा ओइ बिदा खोनासं नों आंखौ बैसागु मोसानायाव लाफायाखैना आच्छा नाथाय नैबे फैसाखौ नुदोंना नों आइला इसेबां बुरजा फैसा माथो नंदों रायजो राजाफ्रा आंनो फैसा होनानै गालांदों आंनि आखायाव दा 6,000 दं 6,000 औ 6,000जों आं हारसिंनो पिकनिक जागोन दा 6,000जों नों हारसिंनो पिकनिक जायो नामाब्रा आंबो जाफागोन ना फुस्लायबाय खरसाय नोंनि फुस्लायनायाव आं गादलिनाब्रा आं नोंखौ गादलिनो होआखैना नों गादलिनबाबो आं हमथाफिनगोनब्रा बा डायलगफोरा बेथामोनना नै लोगोफोर बिराद अखा हाबाय अखा खोरोमबाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे भिडिअ बानायफुबाय थानाय समावनो सारन्थाइ अखा हाबाय रायजोफोर बाय